Halo logoफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव बरायनाय जाबाय। अन्नानै आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो, लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो। थुदो बिदिब्ला भिडिअ'खौ नायलांदो। टम फैसाया बेरायनो थांसै नै इया नै फैसाया माला दों फैसा माला दों सोरनाव बेरायनो थांदों हा ओइ फैसा सोरनि बेरायनो थांदों आंनि फंबायनि मेथाइ लाना बेरायनो लांदो लोगोफोर फैसानि थाबायनायखौ नै लोगोफोर उन्दै गथ'साफ्रा माबायदि गेलेगासिनो जोंबो गोदो बिसोरनि सम बायदियाव गेलेथारोमोन ओंखाम उखैनाय गम मोनामोन नायलांदो लोगोफोर बिसोरनि गेलेनायखौ दान्दिसे एन्टारटेनमेन्ट कमेडि बे खेलाखौ होनो इथा जाबनाय बल मोनसे थायो गाव बानायनाय प्लास्टिकनि बल प्लास्टिकनि बल नै दे मा जाबाय थाब हा गेसि दे जाबाय एया जाबाय जाबाय shooting Siri давай Siri oi Siri होसोखादों आरो सिन नुना लांना होदों Siri Hey, Muna.